क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों मोनसे हान्जाया दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनार गोदानै बिबान लाफैनाय डक्टर पि उदय प्रवीण बिथांखौ लोगो हमो आरो बिथांखौ जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायो आरो बिथांखौ बरायनायजों लोगोसेनो जोङो जोंनि ओनसोलनि बा जोंनि डिस्ट्रिक्टनि सिंनि जे माखासे सिटुएशन माखासे परिबेसफोरखौ लानानै दसे समनि गेजेराव गोथौयै सावरायलायनाय जायो। जोंनि समाजारि जे जेंना ट्रेफिक जोंनि क'क्राझार टाउननि ट्रेफिक सिस्टेम आरो गुबुन गुबुन जोंनि एन्टि ससियेल एक्टिभिटी बायदि परिबेसखौ लानानै बेयाव सावरायनाय जायो। लोगोसे फैगौ आसाम विधान सभानि जे बिसायख'थि 9 एप्रिलाव जानो गोनां बे बाथ्राखौबो बिथा खालामनानै बा बे बाथ्राखौबो नोजोर लाखिनानै जोङो मोनसे आर'जलाइ गथायदों जे बे बिसायख'थिया जोंनि डिस्ट्रिक्टजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफ्रावबो स्मुथलि आरो पिसफुलि बिसायख'थिया बारलाङो। जोङो बेखौ लानानै बा बे बिसायख'थिया फ्रि एन्ड फेयार मोजाङै जालाङो, बेयाव गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय माने दावराव दावसि बेबायदि परिबेस जाया, बेनि थाखाय जोङो बिथांखौ खावलायदों आरो बिथांनो जोङो मोनसे आर'जलाइ गथायदों। दा जोङो बयखौबो खावलायनो सानो बे बिसायख'थिनि सायाव रावबो जाहाथे आनल'फुल स्टेटमेन्ट अपिनियनफोरखौ बिल्डआप खालामा आरो बेफोरखौ जुदि खालामोबा जोंनि गेजेराव माखासे आनवान्टेड सिटुएशनफ्रा नुजागोन, गावजों गावनि गेजेराव भुल बुजिया बारा जागोन। दा बेखायनो जोङो बयखौबो खावलायदों आरो डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथांखौबो जोङो खावलायदों आरो बिथाङाबो खोथा होदों जे जेखि ओनसोलाव जेखि परिबेस जाया मानो जेखि सिटुएशन जाया मानो जोङो जयै बेखौ मेनटेन खालामलायनांगोन। जोङो मोनसे मोजां सोमोन्दोआव थानानै जेखि सिटुएशन जाया मानो जों बेखौ हेन्डेल खालामनांगोन, बे खोथाखौ होदों। बेखायनो जोङो बिथांनि सायाव मोनसे फोथायनाय लाखिदों बे बिसायख'थि बा जोंनि ओनसोलनि जोंनि डिस्ट्रिक्टनि जे परिबेसफोर बेफोरखौ जोङो जयै जेरैबायदि जोङो खालामनो सानदों बा खालामनांगौ बेखौ खालामनो हागोन होननानै जों सानदों।